মোৰ এনেকুৱা লাগিছে মানে কেতিয়াবা মানে এনেকুৱা লাগে যে তেখেতে মানে হতাশগ্ৰস্ত হৈছে ভীতিগ্ৰস্ত হৈ কথাবিলাক কোৱাৰ দৰে এনেকুৱা লাগে जों बिदि बुंनाय नङा 40 देरहागोन इउपिपिएलआ जों मालाबाबो बुंनाय नङा किन्तु मोनसे खोथाखौ दिनै जों बुंनांगोन 40टा आंबो उदालगुरिनि गोबां गामियाव हाबनानै आं नुबाय जे बेयाव माखासे गामियाव दा बिपिएफआ लाथिख' जाबाय जिर' जाबाय दा गैलानो दा आं दाखालि बै खाग्राबारियाव मिटिं गायदों आं बुंदों जोंनि आन्चलिकनि आफादगिरि रमेश बर'खौ आं बुंबाय नों जे नैबे गामियाव आंखौ मिटिं गायनो लाबोबाय बै बिपिएफनि मानसि दंना गैला होननानै सार मिसाखौ मा बुंनो न'खरसे दङ आरो न'खरसेनोबो साथाम गांथामल' भटखौ माने नेरसोन बर'आ मोनसिगोन बाखि माने बिथांमोननि फिसाला आरो फिसाजोआबो ट्रेक्टरावसो भटखौ होगोन होमबा आं बुंबाय बे न'खरसेखौ जोलैनो थाखाय दोनदो उनाव नांगोन होननानै नङा होमबा दावबायसा बर'आ जुदि गाज्रि खामानि मावोबा गामोन समफोर जुदि बाबुल बसुमतारियाबो जुदि बिथांमोन बादिनो जुदि खामानि मावाब्ला होमबा जों आरो खेबसेबाव जोङो नांगोलखौनो देरहाफिननांगोन बै बोथोरखौबो जों नायनांगोन किन्तु नैबे समाव जों बेखौनो सानदों 17 बोसोर बिथांमोना शासन खालामबाय 15 बोसोर इलेक्टेड जानानै फैबाय 2 बोसोर इन्टारिमाव बिथांमोना बाहागो लाबाय बिनि उनाव दिनै जेसेबांखिनि सुबिदा मोनदोंमोन थेवबो बिथांमोना मावनो हायासै दा बिनि थाखायनो इउपिपिएलनो मानो 5 बोसोर होनो हाया रायजो राजानोमोन 15 बोसोर जुदि जोङो लोमसाव दैमारिखौ देरहाहोनो हाबायब्ला भट होनानै 2 बोसोर जुदि जों बिथांमोननि इन्टारिमाव जुदि सरकारखौ सालायनो थाखाय होनो हाबायब्ला होमबा इउपिपिएलनो 5 बोसोरखौ मानो होनो हाया बाबुल बसुमतारिनो आंनिया बे सोंनाय आरो खेबसे होनाय नायलाय 5 बोसोराव जुदि बाबुल बसुमतारिया मावाबा फिन खेबसेबाव लोमसाव दैमारिखौ देरहाहोनो जाबाय नङा होमबा बेखिनि समखौ किन्तु होनांगोन दिनै दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन बोथोरा दिनै सोलायबाय जे बिटिसि ओनसोलाव सरकार दानो हाग्रा होनोबा मोननैल' दल दं দুটাহে মানে রাজনৈতিক দল আছে বিটিসি সরকার গঠন কৰিব পৰা এটা হল বিপিএফ তেখেতসকলে তো 17 বছৰ শাসন কৰিলে আমাক আৰু এতিয়া বিকল্প এটাই আছে সেইটো হল ইউপিপিএল তাৰ বাদে আৰু কোনো নাই আৰু তাৰ কাৰণে মই আপোনালোক সকলোকে কৈছো বহুমূলীয়া ভোটটো এতিয়া আৰু অবাবতে নষ্ট কৰি একো লাভ নাই বিপিএফে এইবাৰ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ তেখেতসকলৰ সাহস নাই তেখেতসকলৰ জনপ্ৰিয়তা এতিয়া 15 বছৰত কমি গৈছে 15 বছৰটো ইমান কম সময় নহয় 17 বছৰ ইমান কম সময় নহয় জন্মৰ পৰা যদি আপোনালোকে হিচাপ কৰে 15-17 বছৰত মেট্ৰিক পৰীক্ষা দি হায়াৰ সেকেন্ডাৰী পাছো কৰি যায় 17 বছৰত তেতিয়াহ'লে 17 বছৰ সময়টো ইমান কম সময় নহয় बे 17 बोसोर सम मोनबाय नाथाय जेरैबायदि जौगानांगौमोन बिटिएडि ओनसोला बिटिसि ओनसोला बेबायदि बहाय जौगायासै गोबां जिनिसानो बेयाव जालांबाय जायफोरखौ जों लुबैयाखैमोन जायफोरखौ जों हास्थायाखैमोन नाथाय जों लुबैयाब्लाबो दिनै थासारिया बेबायदिनो सोलिलांबाय दा बेखायनो दिनै गोदान मोनसे थासारि गोदान मोनसे बोलो गोदान मोनसे गोहो गोदान मोनसे मिजिं गोदान मोनसे सिमां लानानै दिनै इउपिपिएलआ सरकार दानो थांगासिनो दङ आरो बे सरकार दानो थांनायनि जे दोहौ जि सुनामि जि मोनसे ढौ बेयाव दिनै साइक्लोन बेखौ कुनु मोनसे गोहोआ बे बुहुमनि दिनै होबथानो हाला बेखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां आरो इउपिपिएलआ सरकार दानाया दिनै 100% दिनै सियर जाबाय बे खोथाखौ रावबो हमथानो हाला रायजो राजा नोंथांमोना मिथिखाबाय बेखौ दिनै आरो बे थासारिखौ जों दिनै नुदों आं दिनै बुंदों दिनै কোনোবাই যদি ইউপিপিএল দলত আজিলৈকেও মানে যোগদান কৰা নাই তেখেতসকলক এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে ইউপিপিএলৰ বিশেষ সূত্ৰৰ পৰা মই গম পাইছোঁ যে তেখেতসকলৰ বোলে এতিয়া খালী পদ নাইকিয়া হৈ যাব এতিয়া জাগা নহ'ব আৰু সেই সময়ত জাগা যেতিয়া নাইকিয়া হৈ যাব আপোনালোকে কিন্তু ইউপিপিএলক যোগ ধৰিব নোৱাৰিব যে আমি আৰু ইউপিপিএলত যোগদান কৰিব নোৱাৰোঁ बेखायनो जायफ्रा दिनै बाहागो लानो सानदों जायफ्रा যোগदान खालामनो सानदों दिनैनो थाबनो फैनानै बे इउपिपिएलाव যোগदान लाफैयाब्ला गाबोन समफोर কিন্তু बे लांदां जायगा थानाय नंला रायजो राजा नोंथांमोन ইয়াত আৰু কোনো ভ্যাকেন্সি নাথাকিব তেতিয়া সেই সময়ত কিন্তু ইউপিপিএলক যোগ নিদিব আপোনালোকে এই কথাটোকে মই ক'লো প্ৰথম কথা হ'ল এতিয়া আমি সকলোৱে নতুন এখন চৰকাৰ গঠন কৰিবলৈ গৈ আছো আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে মই কিয় ৰাজনীতিত আহিছো একমাত্ৰ ৰাজনীতিত মোক যে আহিবলৈ বাধ্য কৰা ব্যক্তিজন কৈছে তেখেতে কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰে ডাঙৰীয়াহে মোক ৰাজনীতিত মাতি পঠিয়াইছে নহ'লেতো মই নাহিলোহেঁতেন বুলি কৈছে কি কাৰণে আহিবলগীয়া হ'ল বিগত 17 বছৰত তেখেতে যেনেধৰণে সুবিধা পাইছিলে সেই সুবিধাবিলাক তেখেতসকলে নকৰিলে যোৱা 17 বছৰত তেখেতসকলে যেনেকৈ দুৰ্নীতি কৰিলে যেনেকৈ ভ্ৰষ্টাচাৰ কৰিলে যেনেকৈ তেখেতসকলে কোনো ব্যৱস্থাত নাথাকি চৰকাৰখন চলালে তাৰ কাৰণেহে প্ৰমোদ বড়োই আজি আহি এই 32 লাখ জনসাধাৰণৰ মুখ এখন চাই তেখেতে আজি ইউপিপিএলৰ দায়িত্বটো ল'ব লগা হৈছে আৰু তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে মই ইয়াত কোনো ৰাজনীতি কৰিবলৈ অহা নাই মই ইয়াত একমাত্ৰ এটা কামৰ কাৰণে আহিছোঁ
সেইটো 32 লাখ জনসাধাৰণৰ মোক এখন চাইহে মই আজি আহিছোঁ সেই কথাটো তেখেতে কৈছে মানে 32 লাখ মানসিनि মোখামफोरखौ नायनानैसो दिनै बिथाङा फैदों बर'ल' नङा बेहाय बर'जों लोगोसे बे बिटिआर ओनसोलाव 32 लाख मानसि बेयाव दङ आरो बिथांमोननि मोखांखौ नायनानै दिनै बिथाङा राजनितियाव बाहागो लाफैनो गोनां जादों थांनाय 17 बोसोराव जुदि मोजाङै मोजां जाबाय थायोमोनब्ला बिथाङा राजनितियाव फैनायनि खोथा गैयामोन एबसुनिफ्राय बारग'नाय लोगो लोगो बिथाङा बुंदोंमोन आं पिएचडि खालामनो थांगोन फिलिपाइन्सआव होननानै आं फरायनो थांनि बिनि उनाव आङो फरायखांनानै फैबा डक्टरेट डिग्री लाना फैनानै रायजोखौ आं सेवा खालामगोन खामानि मावनो होनानै बिथाङा दिनै थांनो ओंखारदोंमोन जों बयबो बुजायबाय नोंथाङा बिदि सानबा जानाय नङा जों बुंबाय नोंथाङा 32 लाख मानसिफोरखौ सिमां नुहोबाय गोदान मिजिं नुहोबाय नोंथाङा खामानि मावनो होनानै खोथा होबाय बिनि उनाव जुदि नोंथाङा आं डक्टरेट डिग्री लानो थांनो पिएचडि खालामनो थांनो होननानै जुदि नोंथाङा थांनानै थाखुमाहैयोब्ला पलायन बादि मनोभाब लायोबा जों खिन्थु नोंथांनो निमाहा होनाय नङा गतिके नोंथाङा थांनो मोना नोंथाङा सिमां नुहोदोंब्ला दिनै मोगथां महर होनानै रायजो राजानि दिनै जिखिनि लुबैनाय गांनाय उखैनाय आकांक्षा हप्स एन्ड एसपिरेशनखौ नोंथाङा दिनै जेरैखिजाया लाबोनानै होथारनांगोन आरो जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ फैनो बाध्य जादों बिथाङा मोनसेल' खोथा